दाउसो देलाय न'सियाव थांलाय थां आं दं थां आं खिनांदै लु खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया अमाराजा आं नोंनि आरो हांग्रिमोनदिनि गेजेराव हाबनो गोसो गैया बेनिखायनो आङो हांग्रिमोनदिखौ खेबसे लोगो हमनानै थांफिननोसै बे अमाराजाया मा खालामनो सानबाय थाखो खर'आनो थिग गैला नामा दसेनो मा सानब्रबो बेलाय खर' थेमा गोनांफोरबायदि खर'आनो मानखांबाय थायो बे अमाराजाना बेनिखायनो जा सानबाय थायो हिनजाव गदायसो लानो ओंखारबावबाय जानो बे माथा फाग्ला अमाराजाया मा सानब्रबबाय थायो दसेनो ओरैनो मानसिफ्रा सोङो आंनाव मा जानानै खाङा नोंलाय अमाराजाखौ होननानै हाथायनि काप प्लेट लाबोनानै बुस्थु साजायफैनाय बायदि मोनदों बियो हिनजाव लानायखौ दाथ' अमाराजाया आंखौ अननाय नंला खोमाना आइ बिखुनजो दाथ' अमाराजाया हिनजाव गदायखौसो अनसिगोनदां दालाय आं मालाय माथो बुंबावनो आरो लाथों बियो हिनजाव गदाय लायो ना मायो लाथों नायगोन आंबो बेसेबां खामानि मावो न'नि गासिबो खामानिखौ जाबसिनजोबना होगोन आं बे हिनजाव गदायनोनो लाथों बियो हिनजाव गदाय आंनि मा दायमोन दे आंथ' अमाराजानाव फैनो होननानै फैयाखैना गावहासो लानानै फैदों दुगा मायानो दा आंखौ बिदि आलाय सिलाय खालामनो सानबाय बियो हिनजाव गदाय लानानै जे जाय जाथोंसै आं न'आवनो थांफिननोसै मालायनि संसार जानायाव बेफोरबायदि आं अर लगायनानै आरो होला हौवाखौबो बिदिनो होननानै बरायदोंमोन नामा नों लाजिया मालाय हिनजाव गोनांखा गथ' गथाय गोनांखाफोरखौ बरायना लानो ना आखायानो गैया ना आथिङानो गैया ना महरानो गैया नोंनालाय हा बेलेगखौ नायग्रा मोनासै नामा नोङो आंनि फिसालाखौसो मोनबाय नामा नोङो रावबोखौबो नायग्रा मोनासै नायगिरदोंमोन सासे नायफिनजायासै आयौ लाजिथाराबो माथो बेलाय खोथाफोरालाय आयौ जि सैथो बेखौसो बुंदों आं आखलानो मोजां नङाबालाय नोंखौलाय सोर गोसो थोनांगौ जाखो आंनि आखलाबो मोजांमोन महराबो एसे नायथावमोन नाथाय आं जायखौ मोजां मोनो बियो आंखौनो मोजां मोनासै बेलेगखौसो मोजां मोनो बिदि होननानै आंनि फिसालाखौसो मोनबाय नोङो हा बमरायनो आं रावखौबो बमरायाखैहाय जायखौ बमरायदोंमोन बियो आंखौ मोजांखौनो मोना जायखिजाया आं थांनोसै नोंसोर थादो दा बे मोनायावलाय बहा थांगोन नोंलाय माथो जि लामाजों फैदोंमोन बे लामाजोंनो थांफिनथो जिरायनो खामफ्लाय होबा दा बिसनाखौबो नागिरगोन बिसनाखौ होबा दा न'आवनो थानो नागिरगोन आं खामफ्लायखौनो नाङा आंनो आं थांनोसै आबाय महाराजा दसे थाथ'दे दिनै हरसेखौ थाथ'दे नामा आं थाथ'ला आं थांनोसै हामबाय शनि ग्रहआव फैदोंमोन ना शनि ग्रहजों लोगोसे मंगल बृहस्पति शुक्र ग्रहआबो थांफाखाथोंसै आइला दाउस्रि देलायलाय आरो नागिरफैबावबायसो दाउस्रि देलाय बोरो होननानै गैला नोंना दाउस्रिया बिरहैबाय बहाबाफोर बाहा बोहैबाय नंगौ नङालै नंगौ दासो ओंखारलांबाय मासो अन्थाइ बिखाब्रा नोंसोरलाय हो हांग्रिमोनदि हो आयै मानसि सासे आं अननानै न'आव दोननो नागिरदों बेखौबो नोंस्रा मेगन सायोना लाजिया हिनजाव थाखानानै बेलेग सिख्ला दोनफैनो माथो मालायफ्राबा हिनजाव गोनांबाबो सिख्ला लाना बेरायबाय थायोब्रा मालाय रावबो जेबोखौनो बुङा समाजाबो जेबो होना मालाय मोजांसो मोनबावो मालाय हिनजाव सानै साथाम गोनाङानो मालाय सिख्ला लाना बेरायो बिदि होननानै मालाय खि जाबा जाफागोन नामा नों हा मालाय थैबा थैफागोन नामा नों अबेसे बेबो करेक्ट रावा करेक्ट ओमफ्राय दाउस्रि देलायखौ आं ओरैनो लाना फैयाखैथ' मिथिबायना दाउस्रि देलाया सन्थलाखौ मोनैनि थाखाय दैखरसेयाव बारजुमनानै दैखर सिङावसो थाहैनो नागिरबायमोन मिथिबाय माने थैहैनो नागिरबायमोन अना खाना हा सिख्ला मानसि बेफोरबायदि जिउ गोमा होलायनो नागिरनायखौ आं अननानैसो लाना फैदोंमोन दा सोरबा सासेनि जिउखौ बासायनानै लाबोनानै हिनजाव खालामनाया मानि लसब्रा मानि लस नों हौवानि थाखाय थैनाय मानसिफोरखौ थैनोसो होनांगौ आयै मानसिनि साननाय हनाय शक्तिया गोमाबानो मानसिफ्रा बेफोरबायदि सानोलै बिदि दाबुं मोजां बुजायनानै मोजां मानसि खालामनांगौ बेफोरबायदि थैफ्लामनो नागिरनाय मानसिफोरखौ मिथिबायना दे मानसिया साननो रोङियानो जाबाय दे थौले गोसोनि मानसियानो जाबाय दे मानसिया जियानो जायाथों मानो बे जेबो मेटार खालामो जों सासे गाज्रि मानसिखौ साननो रोङि कमजोरि मानसिफोरखौ राहा लामा दिन्थिनानै बुजायनानै मोजां मानसि खालामनायासो जोंनि गुबै धोरोम मिथिबाय शालाफोर बुजियालै नोंसोरो बुजिया नैबे अमा राजाखौ रावबो बुजिया
बेबो माथो गियानिथारलै मोजां बाथ्राखौनो बुंना गालांबाय माथो माला देरगोनलै है एमाव राजा माला देरगोन दै मा खालामबावगोन आं माथो जेबो सानना मोनासै जायखौ थैनो बायदि मोजां मोनदोंमोन बेबो आंखौ मोजां मोनाबालाय आंलाय बोरै बेखौ मोजां मोननो नंमारगौ मोजां मोननायाव जबरदस्ती खालामजामारा मोजां मोनलायनायाव सानैनिबो राजामोनदि थानांगौ थेवबो बे गोसोखौ बोरै बुरखायबावनो आंनि गोसोआव मा बेरखांदों सोरनो खोन्थानो आं सोर बुजिगोन आंनि दुखुखौ दावसै देलाय आं दं सोमस्रि नों दावसै देलाय आं सोमस्रि नों बेयाव औ आं नोंखौनो नागिर फैफिनदों नारजि बुदाङा कल खालामनानै खोन्थाहरदों आंनो नोंलायनो अमा राजाजों थांफाबाय दावसै देलाय गोसोखौ दुखु दा खालाम आंबो नों बायदिनो सानसे समाव बेफोरबायदिनो जादोंमोन औ दावसै देलाय जोबोद गाबदोंमोन आंबो सानफा हरफा गाबबायानो थायोमोन आं दाबो गाबो मा खालामनो जायखौ मोजां मोनदों बेखौ मोनाखैबालाय आरो दुखुल'सो जानो हागोन बेनिख्रुइ आरो बांसिन मा खालामनो हानो सोमस्रि आं जोबोद लाजिबाय आं सन्तलाखौ बेसेबां मोजां मोनोमोन बेनि थाखाय मा खालामनो सानदोंमोन आरो मा खालामाखै दा गाबसै दावसै देलाय दा गाबनानै गासैबो बुस्थुखौ मोननायमोनब्लाथ' गाबनायानो मानसिनि राहा लामा जागौमोन नाथाय नों दुखु दाजा दावसै देलाय दुखु दङब्ला सुखुनिबो राहा लामा थाखायो बेनिखायनो नों गोसोआव जेबो गाज्रि बाथ्रा साननाङा दे नाथाय दुखुनि लामाया बिराद बुरजा हेब्रे देब्रे होंगो दोंगो नाथाय सुखुनि लामाया मोनसेल' बेनिखायनो दुखुनि लामाखौ सौसिनानै सुखुआ मोनफैनो गोबाव टाइम लायो सोमस्रि बेनिखायनो जों सुबुंनाव धैर्य होननाय मोनसे बुस्थु थानांगौ जेब्ला जों धैर्यखौ हमथाना लानो हागोन अब्ला जों गावनो गावनि गोहोखौ मोननानै दावगालांनो हागोन बेनिखायनो दिनैनिफ्राय दुखु दाजासै एसे टाइम लागोन जाखांनाय जाथायफोरखौ बावगारनो नाथाय समजों लोगोसे बावगारनांगोन औ नों थिगखौनो बुंदों माथो दावसै देलाय सोमस्रि मोनसेलाय मालाय लेडिस पार्टि बेयावलाय मा मोनदों अच्छा मा खालामदों नोंसोर बेयाव मोदाय नेदों जों थोद हामालाय बिदि बुंनो आच्छा दावस्रि देलाय गोसोआ बोरै मोनदों दा उल्था फुल्था गेदा गेदि खायलें खुइलें साननायफोरखौ ज्राब गारहर एकदम दाखोरबारियाव अमा राजा आंनि जिउखौ बासायनायनि थाखाय थेंक इउ नाथाय आं बेफोरखौ दा सानला गोसोआ एकदम अन्थाइनि बायदि खालामना लादे एबारनिफ्राय थांदो मोनासिगोन हरनि 10टायानो जालायबाय थांदो न'आव थां थादो दे अमा राजा थांनोसै सोमस्रि मा जाखो अमा राजा नों मोजाङैनो दङ ना सोमस्रि आंनि मोजां गाज्रि खौरांखौलाय नोंनोलाय मानो नांबावगौ अमा राजा माने सोंनो गोसो जायो मिथिनो गोसो जायो आरोलै सोमस्रि मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि खौरांखौ दाला नोङो अमा राजा एसेबां गाज्रि मोनबाय नों सोमस्रि आंखौ नोंखौ गाज्रि मोननो रागा जोंनो नोंलाय आंनि सोर अमा राजा जायखौ जों गावनि आंगो साननानै लायो बैफोरबायदि मानसिखौसो रागा जोंनो थाखायबो मोन्थाय थायो नोंखौ आंहा गाज्रि मोननो मोजां मोननो जेबो मोन्थाय गैला अमा राजा मा होनानै बुजायनो आं नोंखौ सोमस्रि मा रावै आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो दाबो मोजां मोनो आं नोंखौ सोर बुंबा फोथायगोन आंदि नोंखौ बेसेबां बुरजा मोजां मोनो सोमस्रि बेसेबां बुरजा सोमस्रि आंनि जिउनि सोमस्रि सोर फाग्ला रोनाव फैदों जोंहानि लांगोनायाव आयु बाथ' अमा राजासो मानसियालाय गाबदों ना बोरदों
मानसियालाय गाबदोंसो ना मामारदोंसो बेलाय आइला दंबावोसो माथो माहाय अमा राजा टिउबलाइटफोर बायदि थुब्ला जोंगारबाय माथो दसेनो बेनो आंनि स्टाइलब्रा बेनो आंनि अमा राजानि स्टाइल आच्छा बे नोंनि खदाल हाथाय देखायनायानो नोंनि स्टाइल आरोना ओमफ्रायलाय मानोथो गाबामोन अमा राजा हा होख्राव ख्राव बोरमा मेन्दाफोर बायदि गोसो जादों आं गोसो गाबनोबो गोसो जानो मोना नामा हा ओइ अमा राजा मोजांसो सोंदों आं मोजां खोन्था मानो गाबनायमोन दाय गोसो जानानै गाबदों होनबा मानो बुजियालाय गोसो जानानै गाबदोंबालाय जोंहानि लांगोनायावलाय मानो गाबनांगौ नों हा गोसो आंनि गाबबाय थायो इदिनो होमबालाय नंनाय नङिनि मालायनि खर' जाबाय थाग्रा एकदम फाव लोदो बुसाव मा नों आंखौ लोदो बुसाव बुंदों औ लोदोखौ लोदो बुङाबा हामख्रेमखौ हामख्रेम बुङाबा मा लोदोखौ हामख्रेमखौ लोदो बुंसिगोन नामा हा आच्छा नों आंनि बे मोदोमखौ लानानै मानो बेसेबां दावराव जाबाय थायो आंनि मोदोम आंनावसो थागोन नोंहा मा जादों सिख्ला मानसि नालाय एसे सेरे सुरे जानांगौब्रा देनां बोरैबा लोदो जाना मा सिख्ला समावनो एसेबां लोदोदो हा अमा बुन्दिफोर बायदि हा गोहो दङबा हांख्रेम जानानै खिन्थालाय हांख्रेम जाना खिन्था बेबो सप्तासेनि गेजेरावनो मा आंखौ हाया नंदों दे आं चेलेन्ज होबाय नोंखौ सप्तासेनि गेजेराव नों सोलायनानै खिन्थिनो हायाबा नोंनि नामखौ नों दुमफाव लानांला मिथिबाय ओइ अमा राजा हा दानि जुगाव मानसिया मा मावनो हादों मा मावनो हायाखैहाय थैनाय मानसिखौल'सो जिउ होनो हायाखै दा आरो आंनाथ' मोदोमल'सो गिदिर नायबाय था आं सप्तासेनि गेजेराव रानथों जायाबा साला सोरजों मा जालायना फैदों सोरजों नांलायना फैदों आंखौसो माथा जानो फैदों नों हा नोंना खर'आ गिदिरथार नालाय आच्छा बारु नों आंखौ लोदोखौ लाना बासिबाय थायो नाय नों सप्तासेनि उनाव रानथों जायाबा साला गावहा माबा मोनसे प्रब्लेम जागोन प्रब्लेमखौ आंनि खर'आवसो गारलाना होफैगोन बे अमा राजाया साला मालाय गाबफुनायफ्राव डिस्टार्ब मोजाङैबो दुखु जानो मोना मोजाङैबो गाबनो मोना साला ओरैनोबा दुखुआ जि जाबसिना दं फाथै जाबनाय बायदि गोसो गोरबोआव आयौ मोजाङैबो गाबनो मोनालै आयौलै माइसे गाज्रि दिन जाखोब्रा आंनालाय दुखुनि समाव दुखुबो जानो मोनालै अमा राजाया दुखु जानोबो मोना मिनिजायोसो अमा राजाया दुखु जाबा बे नार्जि बुदाङा दाबो मोनफैला बहाथो थांनानै थाहैलायखो बेलाय हरनि 9टा 10टा जालायबाय दाबो मोनफैला ना मा दासो मोनायाव माइरं जावलाबायखोलै हापां आंहा जावनानै दोनखाबाय आरोहाय ओमफ्राय मानो एसे गोबाव बहाथो थाङामोन नोंलाय ओइ माथो बुंनो आरो बे अमा राजा मोनाव थांदोंमोन आं आंनोलाय मानो खोन्थालाङासै होमबालाय नोंलाय अमा राजा मोनाव थांनो होननानै बावगारबालै खोन्थानो नोंलाय आरो नार्जि बुदां हराव थाब फैनोसो न'आव रोङा दा मालायनाव बेरायनो थांनोखौबा बिराद मोजां रोंगौ नोङो आंहासो न'आव हाजों थाबाय था ओमफ्राय नों बायदि मानसिखौ नेबाय था ओइ थांदोंसोमोनलै आं दसे ओरैनो आरो बिराद गिदिर जाथायबो जाबायना मा जाथाय जाखो हा बेबायदि सिरि थांगौ माने जाथाय जाहैखायोआनो धोद बारा बेफोरबायदि दा बुंबाय थालै हापां मा आंखौ रागा जोंदों नामा नों रागालाय आंबो नोंखौ जोंनो हायो होमबालाय मानोथो जोङाखै नोंखौ सोर खोन्थानायमोन हौवा खावनो थांनो थाखाय हो माबा मोनसे गिदिर प्रब्लेमाव गोलैबा मा जागौमोन नोंखौ मालायनि दायाव मालायनि खामानियाव बेफोरबायदि लोगो जाफाना होननानै बुङोना आं नोंखौ मानो मानिया नों हापां नों मानियो आंनि खोथा आं मा सोंदों बिनि फिननायखौ हो नोंखौ सोर हौवा खावहैनो थांनो खोन्थानायमोन दुमफावमोन लिंनायखायसो दावस्रि देलाय लिंनायखायसो थांदों दा आच्छा बिदिबा सिखाव खावनो थांनो हो दाकेट जाहैनोसै बेंक लुथिहैनोसै होनबाबो नों थांगोन नामा औ आंनि लोगो नालाय थांगोन आं खोथाखौ मानो बुजिया सोमजिया बुङो नों हापां हो दिनै आइ गैयामोनब्ला नों जेलावसो थाहैनांसिगौमोन मिन्थिबाय आच्छा बिराद गिदिर एहसान खालामना होबाय आरोना आंखौ मोजां बुंबा मानो खोथाखौ मोजाङै खोनासङा नों हापां आंखौ नों रायबाय नार्जि बुदां हो गोदोथ' नों बेबायदि नङामोन दाना बिराद रायग्रा जाबाय नों न'आवबो थाया नोङो हो बाहेरायाव थांबाय थायो मोनायावबो थाब फैया नों न'आव हरनि 10टा 11टा 12टायावसो फैयो हो बेफोरखौ बुंनायखाय दाय जादों नों हापां आं उन्दुनोसै नोंजों नांलायबाय थानो गोसो गैला आं नार्जि बुदां नों आंखौ रायदोंसो ना हो आंखौ हौवा सिखाव होननानै रायलायलायथारदों नोंखौ नायगोन आं ओंखाम सोंखाम खुरनाबो होआ जाबा जा जायाबा था एसे आराम ओंखाम ओंख्रि जायालासिनो ओंखाम ओंख्रि संखांनानै गावखौ नेबाय थाबाय आंखौ फैनानै रायफैबायसो बे नार्जि बुदाङा बांद्राय रायबाय थाबा न'आवसो खारलांगोन आं साला अमा राजा खुगाजिलाय आंखौ लोदो बुसाव होनबाय थायो र' दिनैनिफ्रायनो डाइटिं खालामनानै आं सप्तासेयावनो फिसा जानोसै र' आङो भिन्दि बायदि गन बायदि जाबा मोजां नुथारगोन नामा र' नायथारनो आं साला आंखौ मोदोम गिदिर जानायखौ गावस्रासो जाफानाय बायदि बिराद बासिबाय थायो र' मोदोम फिसा जानि आं फाफ्लिजों बिखुंजों समान नुनाय बायदि जानोसै आं मोखां गन्थं समान जानाय
बिराद बासिना बे अमा राजाया आंखौ थखन बायदि भिन्दि बायदि लावथि बायदि स्लिम जानासो गारगोन आंबो स' नायदो सप्तासेनि उनाव आंनि मोदोमखौ आयु हाबाब संख्रि गोबाब माथो आंलाय बेलुन थांनाय पाम बायदिसो जाबायहाय अमा राजानि चक्करावनो आं आंनि मोदोमखौनो रानथें गन बायदिसो खालामना लाबाय माथो थेवबो गारा बे अमा राजाखौ रानथें जाखो मा जाखो थेवबो गारा आङो नै थांनोसैयानो आङो आंनि मोदोम बडिखौ अमा राजानो खिन्थिनो